हेलो लोगोफोर, गिबियावनो बयखौबो टेक्न' बर' चेनेलाव बरायनाय जाबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बरायनाय जाबाय। जोंहा माने MPPEB बेजेल प्राहारि बिनिफ्राय मोनसे रिक्रुटमेन्ट फैदों आरो बिनि बागैनो आं बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो फोरमायनो सानदों। आंनि मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना हो, बेबायदिनो जबनि आपडेट आरो टेकनिकेल भिडिअ मोननो थाखाय। MPPEB जेल प्राहारि रिक्रुटमेन्ट बिनिफ्राय फैदों आरो जायनि माबाया जाबाय मध्य प्रदेश प्रोफेशनल एग्जामिनेशन बोर्ड बिनिफ्राय फैदों आरो रिक्रुटमेन्टआ अर्गानाइजेसना माबाया आरो MPPEB। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम फरायनायबानो जाबाय, अब्लासो नोंथांमोना हमनो हागोन। अर्गानाइजेसननि नामाथ' आं खोन्थाखादोंमोन, जेल डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों आरो पस्टनि नामा जोंहा होनाय दं बेहाय जेल प्राहारि आरो पस्टनि नामा जोंहा जेल प्राहारि। नाम्बार अफ भेकेन्सि बेहाय होनायथ' गैया गासै बेसेबां पस्ट, नाथायबा बेहाय होनाय दं आरो गोबां पस्ट दं आरो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामबानो जाबाय। सेलारि हिसाबै नोंथांमोना मोननो हागोन 90,000निफ्राय 60,000सिम मोननो हागोन आरो लेभेल 4नि जोहै। क्वालिफिकेसनाथ' आं होनखादोंमोन, माने नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानैबो सिनायदों जानो हागौ। जायफोर बिथांमोना मेट्रिक पास एबा 10th पास जानाय बिथांमोनानो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो एजनि बेहाय लिमिट होनाय दङ 18 इयार्सनिफ्राय जोंहा बे 32 इयार्सनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हागोन आरो 18 इयार्सनिफ्राय 32 गेजेरनि गासिबो केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हागोन आरो एप्लिकेसन फिस हिसाबै बेहाय आनरिजार्भफोरनि थाखाय 500 लादों, SC ST OBC फोरनि थाखाय 250, अनलाइन पर्टेल फिसा 60 लादों आरो गासै जोंहा अनलाइना 250 आरो ST SC नि थाखाय नोंथांमोना बेखौ अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन। सेलेक्सना जागोन जोंहा रिटेन टेस्ट पासाव, बिनि उनाव जोंहा फिजिकेल टेस्ट जागोन आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट जागोन। मोननै माबा जागोन आरो जोंहा सेलेक्सन प्रसेस होनाय दं, रिटेन टेस्ट ओमफ्राय फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट। फिजिकेल टेस्टआव जोंहा हाइटखौ जानांगोन मेला जेब्लाबो 165 cms ने, ओमफ्राय फिमेला जानांगोन 158 cms, ओमफ्राय चेस्ट बिखे हौवाफोरनि थाखाय जानांगोन बिखानि गोजौआ 83 cms जानांगोन आरो ओमफ्राय रानिं खारनाय दङ हौवासाफोरनि थाखाय 800 मिटार खारनो हानांगोन 2 मिनिट्स 50 सेकेन्डआव, फिमेलफ्रा 800 मिटार खारनो हानांगोन 4 मिनिटआव। गल फेक मेलनि थाखाय 7.26 kg गलानो 20 फिट हानांगोन गारनो, फिमेलना 4 kg गला थ्रक 16 फिट बिथांमोनहा गारनो हानांगोन आरो एप्लाइ मडआथ' आं नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन। नोंथांमोना बे फिजिकेलखौ माबा रिक्रुटमेन्टखौ नायबानो जाबाय मोजाङै। एप्लाइ मडआ अनलाइन खालामनांगोन नोंथांमोना। इम्परटेन्स माखासे बेहाय डेट होनाय दङ जोंहा, लास्ट डेटआ बेहाय होनाय दं एप्लाइनि लास्ट डेटआ आगष्टनि 10 तारिखआव लास्ट डेट आरो नोंथांमोना आगष्टनि 10 तारिखनि सिगां अनलाइन एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय। लास्ट डेटआ जोंहा पे खालामनाय अनलाइन पे खालामनाया 10 आगष्टआव होनाय दङ, बेनो अनलाइनजों लोगोसे जोबफागोन आरो पेमेन्ट खालामनायाबो। कारेक्सन नोंथांमोना माबाफोर मिस्टेक जादोंबा 15 आगष्टसिम थागोन आरो कारेक्सन खालामनाया। एग्जामा नभेम्बराव होनाय दङ, नाथायबा बे लेटबो जानो हागौ। अफिसियेल वेबसाइट होनाय दं, आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों। जबनि लकेसना मध्य प्रदेश, माने MP माने बे मध्य प्रदेश आरो जबनि लकेसना मध्य प्रदेशआव। गासिबो इण्डियानि सिङाव थानानै एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। इम्परटेन्ट लिंक्स होनाय दं, अफिसियेल नटिफिकेसन PDF, नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ नायनो हागोन। आं बिनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों, नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै बे अफिसियेल माबाखौ नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नागिरबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां। ओमफ्राय आङो अनलाइन एप्लाइनि लिंकखौबो होखादों, नोंथांमोना नटिफिकेसनखौ नायखानानै अनलाइन एप्लाइआव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो आं लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। ओमफ्राय बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौबो आं होखादों, अनलाइन पर्टेल बे अफिसियेल वेबसाइटखौबो आं होखादों। आं नोंथांमोनखौ गिबियावनो होनबाय थादों, अननानै नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसनखौ PDF खौ मोजाङै नागिरबानो जाबाय, बिनि उनावसो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय आरो 10 आगष्टनि सिगां। भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर।